बे कुइसनाव मा होनदोंनाय A आरो B नि थाबायनायनि गोख्रैथिनि रुजुथाया 3:5 जुदि B आ मोनसे थि जानथायखौ बारनो 18 मिनिट लायो अब्ला A आ एखे जानथायखौ बारनो बेसेबां सम लागोन जों बेखौ दिहुननांगौ। बे कुइसनखौ सर्ट ट्रिकआव मारै सानगोन जों सोलोंनानै लानि। जों मिथिगौ स्पीड इज इक्वल टू मा जायो डिस्टेंस बाय टाइम। बे कुइसनाव A आरो B सानैबो एखे जानथायखौ थाबायदों थारमानि मा डिस्टेंसआ बे कुइसनाव मा कनस्टेंट एबा एखे। जुदि डिस्टेंसआ कनस्टेंट जायो अब्ला स्पीडनि जे रेशियो बेनि उल्टा रेशियोआनो मा जायो टाइमनि रेशियो जायो। होमबा जोङो कुइसनखौ साननोसै बेहाय सोर दङ A आरो B। A आरो B नि स्पीडनि रेशियोखौ बेसेबां होनाय दङ A निखौ 3 B निखौ 5। जुदि A आरो B नि स्पीडनि रेशियोआ 3 आरो 5 जायो अब्ला टाइमनि रेशियो मा जागोन बेनि उल्टा जागोन। होमबा उल्टा जायोबा बेहाय मा फैगोन 5 बे 5 आ सिगाङाव फैगोन बे 3 आ उनाव थांगोन। होनबा A नो जानथायखौ कभार खालामनो थाखाय 5 इउनिट लायो आरो B नो 3 इउनिट लायो। दानिया कुइसनाव B नि टाइमखौ होनाय दं। B आ बेसेबां लायो 3 इउनिट टाइम। होमबा बे 3 नि मानखौ कुइसनाव बेसेबां होदों 18 मिनिट होदों कुइसनाव। होमबा जों फारनैथिंबो जुदि 3 जों दानो होमबा बेसेबां मोनगोन 1 नि मानखौ 6 मिनिट मोनगोन। जोंहा मा दिहुननांगौ A आ बेसेबां सम लागोन बेखौ दिहुननांगौ। होमबा A निया बेसेबां 5 इउनिट ना होमबा 1 इउनिटनि भेल्युआ 6 मिनिट जायो अब्ला 5 इउनिटनिखौ दिहुननांगौबा जों मा खालामनांगोन 6 into 5 खालामनांगोन। होमबा बेसेबां फैगोन बेयो आनजाबा 30 मिनिट 10 मिनिट होनबा A नो बेसेबां सम लागोन 30 मिनिट। अपसन नाम्बार D आ बिनि कारेक्ट एन्सार जागोन। बे कुइसनाव मा होनदोंनाय जाग्रा मुवाफोरनि सायाव 30% डिसकाउन्ट आरो 20% डिसकाउन्ट होदों। बेहाय साक्सेसिमानि मा मोनसेनि उनाव मोनसे 30% आरो 20% डिसकाउन्ट मोनखांनायनि उनाव सासे मानसिया जाग्रा मुवाखौ 840 राङाव बायदों। अब्ला जाग्रा मुवानि बिलनि एमाउन्टआ माने मा डिसकाउन्टनि सिगां बेसेबांमोन जों बेखौ दिहुननांगौ। होनबा जोङो जाग्रा मुवानि बेसेना सिगाङाव बेसेबांमोन जों बेखौ हमनानै लानोसै। हमबाय X मोन। बेनि उनाव दखानदारा मा फार्स्ट 30% डिसकाउन्ट होदों। बा 30% डिसकाउन्ट होयोबा बेसेबाङाव फानदों बियो 70% आव फानगोन ना। गासैबो बेसादानो गावबागाव 100% जायो नालाय। होमबा बियो 30% डिसकाउन्ट होदों। बा 30% डिसकाउन्ट होयोबा 70% आव फानदों। बे फार्स्ट डिसकाउन्ट होखांनायनि उनाव आरोबाव सेकेन्ड डिसकाउन्ट होबावदों। सेकेन्ड डिसकाउन्टआ बेयो मा 20% होदों। 20% होदोंबा बियो नैबे बेसेननि बेसेबाङाव फानदों 20% होबाय नालाय बेसेबां थागोन 80% थागोन ना। होमबा बियो 80% आव फानदों। होमबा बिनि फाननाय बेसेना बेसेबां कुइसनाव होनाय दं 840। बुजिदों? दानिया जों बेखौ सिम्प्लिफाइ खालामसै x 70% खौ बोखारोबा गाहायाव 100 फैगोन इनटु 80% खौ बोखारोबा गाहायाव 100 फैगोन इज इक्वल टु 840। नैबे 0 जों बे 0 खौ दानबाय नैबे 0 जों बे 0 खौ दानबाय। 8 जों 840 खौ दानहरबा बेसेबां जागोन फार्स्टआव बेसेबां फैगोन 105 फैगोन ना। दानिया बे 7 जों 105 खौ दानहरसै होमबा बेसेबां फैगोन 15 फैगोन। होमबा नाय बेहाय गोजौआव मा थाखो x गाहायाव डिभाइडेड बाय गाहायाव मा थादों 100 समान समाननि थिङा मा थादों 15। होमबा जोङो x नि मानखौ दिहुनसै
बे 100खौ 15 जों सानजाबहरबा बेसेबां जागोन 1500 होमबा जाग्रा मुवानि एमाउन्टआ सिगाङाव बेसेबांमोन 1500 मोन होमबा बे अबे नाम्बार अपसनाव दं अपसन नाम्बार डि आव दं अपसन नाम्बार डि आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन